एक बार भी नहीं आता है, क्या करेगा। हम लोग बहुत दुख में रहता है। अभी 1 साल से 10 दिन हो गया, रिलीफ नहीं रहता है। Think about the 60,000 people who are linguisting in relief camps. And those mothers, those widows, think of... हेलो लोगोफोर, आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आंनि अननाय आरो सिबिनायखौ सिगांग्रो आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। आङो मोननैसो खोथाखौ नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों, नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायलांजोबबानो। आङो नोंथांमोननो मोननैसो खोथाखौ शेयार खालामनो सानदों। जे मेन खोथायानो जाहैबाय जोंना दाख्लैसो सेन्ट्रेलाव बिजेपिया जेन'बा एनडिए सरकार दाफिनबायमोन। बे एनडिए सरकारा जेन'बा मा रोखोम पजिशनाव दं आं बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय। मेन खोथाया जाहैबाय दा एनडिए सरकारनि सायाव आगुनि एमपि बिहारनि लालु प्रसाद यादवआ बुंदों आरोखि जिखुनु हक आगष्टनि गेजेरावनो सरकारा बायफिननो हागौ। दा बे खोथाया सैथो ना नंखाय नोंथांमोनहा बिजिरदो, खिन्थु बाथ्राया सैथो दै। लालु प्रसाद यादव बुंनाय बाथ्राया सैथो। बियो आगुनि बिहारनि एमपिमोन। बिथां बुंनाय बाथ्राया सैथो आरोखि। नोंथांमोनहा बे मेन खोथायाव थांनायनि सिगां दाख्लै जि आं नोंसोरमोननो मोनसे सिगाङाव चेनेलाव होदोंमोन जे मणिपुरनि एमपि आंगुइनसा बिमल खैजामा मा खोथा बुंदोंमोन जे रिलिफआव थानायफोरनि थाखाय रागा आरो दुखुजों मदिनि सायाव मोनसे खोथाजों बुंदोंमोन। बेखौ नायोबा नोंथांमोनहा गोबां दुखु आरो मोदैजों बोहैनो हागौ। नोंथांमोनहा बे भिडिअखौ अब्ला जोङो नायनानै लाग्रोदिनि। और अब आया हूँ, मगर दुख की बात है कि वो इम्प्रूवमेंट नहीं हुआ। आज भी घर चला है हमारे वहाँ पे। आज सुबह भी हुआ है वहाँ पे। ये बम ब्लास्ट किया है। हम लोग बच्चे खुशी चाहिए, हम लोग घर जाना चाहता है। कितना परेशान थी घर में, कितना दिन रहेगा। मेरी ग्रैंडमदर वहाँ पे रह गई है सर। अभी भी वहीं पे है। वो ठीक है, ग्रैंडमदर ठीक है आपकी? ग्रैंडमदर भी है ठीक है कि अब कैसे पता नहीं सर, कि वो भी कोई कांटेक्ट हो रहा है तो वो आ भी नहीं पा रहे ना, हम उनकी कोई हेल्प भी कर पा रहे हैं। आज भी घर चला है हमारे वहाँ पे। आज सुबह भी हुआ है वहाँ पे। तो आपका मेन बात है कि आपको सिक्योरिटी चाहिए और आप वापस जाना चाहते हैं। ये लड़ाई शुरू क्यों हुई? मिसअंडरस्टैंडिंग की वजह से हुई है। मिसअंडरस्टैंडिंग की वजह से ये सब हुआ है। हिंसा से किसी को फायदा हो रहा है? नहीं सर। Mapi mapa oi ba, Manipur ki mapi mapa oi ba, Chief Minister Rajiv Baba, ay koi hindi na ba siya koi tamoyan. Kasi kaya si Mama Bala koi matibigyan ko. लेकिन हमारा चीफ मिनिस्टर भी Only from yesterday. भाई का डेथ हो गया। Yes. Because of negligence. Only hops here. That's what the people are saying. He is sick and then because no medical assistance, no medicines were provided, so we didn't get any help from, like I said, from the government. Because you help us. You are our voice. We'll try and help you. Yes. But medicines, our party can also try and help you a little bit. Even pregnant women are here, children, elderly people, they need help. Two people are in the hospital, they are telling.
Was he said whether this war ends early or not is in the hands of the government. Yeah, I think that is true. Because if the government wants to end it, it can end it very quickly. So she's saying, my husband is suffered from BP stroke. My son was killed in the conflict. And my son is just a student. He's a BA student, and he was killed, and he's innocent. The first time that they're going through a conflict, or has this happened before with them? This is our third time experiencing a conflict. What can I do for them? I would like to request you, sir, please help my people. Thank them for my side. Oh. Thank you, Tito. Thank you, Tito. Okay. You want to give this to me? Don't worry, come on. Don't worry. Everything will be okay. Don't cry. मोदी जी तो एक बार भी नहीं आता है, क्या करेगा? हम लोग बहुत दुख में रहता है। अभी 1 साल से 10 दिन हो गया, रिलीफ मिलने रहता है। आप बार आया है यहाँ हमारे सुख दुख में बांटने के लिए, आपको शुक्रिया अदा करता हूँ। आपको आज एक वादा भी करना है हम लोगों के लिए, हमारे लिए लड़ना है आपको, हमारे लिए लड़ेंगे ना सर आप। हमने आपकी बात, सबसे पहले हम यहाँ आए, हमने आपकी बात उठाई, एक बार नहीं 2-3 बार हमने पार्लियामेंट में बोला, इन्होंने बोला, सब एमपीज ने बोला, कांग्रेस पार्टी के हम सारे के सारे नेताओं ने पार्लियामेंट में मणिपुर की बात उठाई, और हम दबाव डाल सकते हैं और हम पूरा दबाव डालेंगे। 5 दिन सोया है घर में, अपना घर। मैं आपकी मदद कर सकता हूँ, मैं रेज कर सकता हूँ, मैं दबाव डाल सकता हूँ, मगर मैं आपको ये नहीं कह सकता हूँ कि कब आप वापस जाएंगी, क्योंकि ये सवाल सरकार दे सकती है। अगले सेशन में आप देखना, मैं आपकी बात उठाऊंगा, ठीक है? थैंक यू। जोंहा नुबायना भिडिअ मा रोखोम दुखुनांथाव मणिपुरनि जे रिलिफ केम्पआव थाजानाय दोननांजानाय आरो थानांनाय जे पाब्लिकफ्रा बिसिबां दुखुनांथावै दुखुयै जे राहुल गान्धी सारनि सिगाङाव बिसिबां दुखुनांथावै खिथादों जे मणिपुराव जे सरकाराव थानाय जोंना प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया जे खनसेबो थाङाखै होननानै व्यक्तिफ्रा खिथादों, जे पाब्लिकफ्रा खिथादों। नोंथांमोना बे दुखुथियाफोरनि जे दुखुफोरखौ नुनानै नोंथांमोनहा मा बुजिखो बेनि सायाव कमेन्टनि सायाव फोरमायहरनो हागोन। नोंथांमोनहा मिडियानि गेजेरजों आरो निउसनि गेजेरजों नुबोगासिनो दं सेन्ट्रेलाव सानै मानसिया किं मेकार जानानै दं, नितीश कुमार आरो चन्द्रबाबु नायडु। बिथांमोनहा जे दानि एनडिए सरकार आरो नरेन्द्र मदिनाव 1,00,000 कौटि थाखा दाबिगासिनो दं। जेन जुदि बेखौ मोनाब्ला जुदिनि सरकारा सोलायफिनगोन नामा, दा बेखौनो बिहारनि एमपि आगोनि एमपि लालु प्रसाद यादवा जेन बेखौनो लानानै जेन फोरमायदों नामा। नीतीश कुमार और चंद्रबाबू नायडुए 1,00,000 कोटी टका बिचरा परिलक्षित होइছে। 1,00,000 कोटी टकार दाबी करिছে एबार चंद्रबाबू नायडू और नीतीश कुमारे। पुनर्बार महा विपद हब नेকি एनडीए सरकाৰৰ বাবে? किय एनडीए सरकाৰৰ পৰা 1,00,000 कोटी टकार दाबी करिছে चंद्रबाबू नायडू और नीतीश कुमारे? এই মুহূৰ্তত জনাৰ চেষ্টা কৰিম। सरकारखौ सोलायफिनजानो लुगैयो नामा नोंथांमोनहा? निश्चय कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। ओरैबायदि जोंना जे फैगोन आगस्टआव जे सरकारा सोलायनो थांगासिनो दं, बे सोलायनो थांनायाव जोंना निश्चय बेल' जानो नाङा। जोंनि सरकारा सोलायबाबो जोंना लस गैया आरो बेनो थाबाबो जोंना लस गैया। मात्र जोंना 6 शेड्युलाल' जोंना कनस्टिटिउसना बे प्रभिजन बियो सोलायनो नाङा। जुदि 6 शेड्युला जोंनि 6 शेड्युला सोलायनांगौ, अब्ला जोंनि 6 शेड्युला सोलायनांगौबाथ' गैला। जोंना सरकारा सोलायबाबो
जोंना जेबो लस जाया आरो थाबाबो जोंना जेबो लस जाया खिन्थु जोंना मात्र रायजो राजाफोर बेनो मेन जोंनि 6 सिडुला सोलायनो नाङा जोंनि मोनथायासो जेन बारायनांगौ आङो बेखौनो जेन नोंथांमोननो शेयार खालामबाय नोंथांमोनहा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो नैबेनो जोंनि 6 सिडुला जोंनो गासैबो जोङो एम्बु जाग्रा जेन'बा जिबौ जाग्रा बेसोरनि थाखाय जोंनो बेफोरनि थाखायनो जोंनो 6 सिडुलाव जों बेखौ सोनानै दोनदों आरो मेन बेनो 1911 मायथाइयाव जेन'बा फादार सिडनी एन्डेला जेन'बा जोंनि बर'नि थाखाय गोबां जारिमिन गोमालांनायनि थाखाय जोंनो लिरनानै दोनलांबाय बेखौ बर'आव बर'नि ब्राइ होननानैबो बुंदों जेन बियो जाहैबाय सासे मिशनारि मानसिमोन बे मिशनारि मानसिया जों गासैबो कालचार गासैबो हारिमुवा जोङो गोमालांनो हमबायमोन नोंथांमोना बे जारिमिनाव नोंथांमोना बे लेखायाव फादार सिडनी एन्डेलनि ख्रिस्टान मिशनारिनि बे लेखायाव नोंथांमोनहा निश्चय फरायबा बुजिगोन गासैबो जारिमिना बर'नि हांखोफ्रा मा गोमालांनो हमखोमोन आरो माबायदि लिरखोमोन बेखौ नोंथांमोनहा मा रोखोम लिरलांदों बिनि सायाव नोंथांमोनहा निश्चय नायबा बुजिगोन जोंनि गासै हारि हारिमु राव धोरोम गासैबो गोमालांनो हमजोबबायमोन बे ख्रिस्टान मिशनारि फादार सिडनी एन्डेलासो जोंनि बर' हारिनि सायाव गोबां बे बर'फ्रा मा जायो मा जाया मा रोखोम सल' खिथानो गोरों दं बाव गैया बेखौ ख्रिस्टान मिशनारि फादार सिडनी एन्डेलासो जोङो जोंनि सायाव बे गासैबो रोखा रोखा लिरनानै दोनलांदों बर'फ्रा बांसिन मानसिफ्रा सोरबा साननो हागौ बाव धर्मनि थाखाय सोरबा बाथौनो सोरबा हिन्दुनो सोरबा ख्रिस्टान खिन्थु धर्मनि थाखाय जोङो बांद्राय धर्मनि थाखाय जोङो बारा माबा गाज्रि मोनलायनांगौनि खोथा गैया जोंनो मेन जोंनो दस्रा जाथिनि जेनेबा फादार सिडनी एन्डेलासो जुदि जोंनि बर'नि हारिनि सायाव ख्रां जुदि लिरनानै दोनलांदोंबा होनबा बर'आथ' मा दंजायोमोन सिगां समाव खिन्थु बेखौनो नाजा जोंनि 6 सिडुलनि थाखाय जोंनि थाखाय जोङो मा होनो जोङो रायखस फोलेरनि मायावसो जोंखौ खोख्लैनानै दोनदों नोंथांमोना आङो भुल जुदि बुंफ्लांबायबा नोंथांमोना आंखौ निश्चय खेमा होगोन होननानै आङो मिजिंथिबाय